ओंखारदो सार होद सैमाफोरनो खामानिफ्रा मोजां माव मा सैमाफोर गासिबो खामानिफ्रा जाजोब्बाय नामा गुड मर्निं सार गुड मर्निं गासिबो मोजां जाजोबदों खामानिया खुलुमबाय अख्रा नोंथां गुड मर्निं वेलकाम बुथुवा एमएलए नोंथां वेलकाम माथो मोजां साजायथारदों दिनैनि प्रग्रामा माथो गाजा गोमजा जाथारगोन माथो माखौथ' गल' गथ' नायबाय थाखो फैदो मोसादो मोसा आंना जानजियानो दबथालै अख्रा नोंथां मा मोसायालाय थ'दो फाग्ला फाग्ला एमएलए गोदानखौसो बिदि गावबायबायलै नोंथां थौ नोंथां थौ थौ पापा नायदो माखौ नायदोंलै बियो मोनथारगोनलै बियो आयौ सैमाखौ गारनाय ओइ थ' गावजानो नङाबा थौ पापा वेलकाम माय बेबी डार्लिं वेलकाम वाय पापा नों सानफ्रामबो सासे मानसि बुथाराब्लानो गोजोना नामा जाय आंनि फिसाजोखौ गाज्रि नोजोरै नायगोन बेखौ आं निस्सय सोरगोआव थिनहरथारगोन हेल' आंकोल आंखौ एफा बोराय नुयो नामा आंखौ आंकोल डार्लिं मैनाथि हायोब्ला सार होन सार जी सर आंखौ मैनाथि डार्लिं such an old fashioned name आंखौ मादना ले अके मादना नायलाय पापा आइया आंनो खालि 5,000 ल'सो हरदों आं शपिं खालामनोमोन हा मैयासो शपिं खालामहैदोंमोन दिनैलाय मानोथो शपिं खालामहैबावनांगौ जाखो जि जोमफोरखौनो सानसेल' गानो आरो गारहरोसो न 20,000 आइ एन्जय दखानखौनो देखोना लाबोजोब पापा you are great अके मादना न' आंनिफ्रायबो 5,000 thank you sir दखानदारखौनो सिखांना लाबो अ सरि रं डायलग जाफ्लांदों ओंखारफ्लांबाय खुगानिफ्राय मा जाबावनांगौ जाखो बिदिजोंलाय सोर हौवाया फिनो हानांगौ जाखो बिखौलाय अख्रा नोंथां नोंनि सहाय आरो मदद नङामोनब्ला आं एबारनि इलेक्सनखौ जेननाया थाथांखासैमोन नाथाय नायदो जिबौजों लावथिजों लोगो जायोब्ला जिबौआबो थैया लावथियाबो बाया दायनां फोदोनां आफा सोरजिनां नोंनो आंनि गोनां नोंथां राजा जानानै थानाया गथ' गोरलैनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा बे समाजाव जुदि गोहो गोराजों थांनानै थानांगौब्ला मालाय जानायखौ गोदनायाव गाथेनानै जानो रोंनांगोन आरो नोंथाङा मिथिखायो आंनाव रां रुफा सम्पथिया एग्रे बेग्रे नाथाय नोंखौ राजखान्थिनि बेलायाव नांगौ आं एसे बुजिनो हाबाय जिखुनु थिग दं नोंथांनि मेलेमाव जोबोद गोबोरखि I mean जोबोद हासार दं सिन्था दा खालाम नोंथां नोंनि थाखाय बे दावहाथिलियाव नोंनि हेफाजाबगिरि महरै थाबाय थागोन बेसो नोंथां आंलाय सानोमोन दस्रा सानदोंमोन आं
नों आंखौ गिसिगारो नामा? गियाबा मा आंकोल माखौ हाथाया रावथाव गुस्थिफ्रा लोमथारासै मिथिगौना सोंनाय सैमाया अरनो रोङा होननानै आरो नों डायलगाथ' बाबु जोबोद मोजां होबायलै आरो आं बायदि मानसिनि गुस्थिया बोरै लोमबावनांगौ जाखो ओमफ्राय बाबु दहाय नोंखौथ' सिगारेट सोबनायसो नुदोंमोन बै सिनेमा हल खाथियाव देलाय खुगासिलाय नावद्राया बुदोलाय मालायनि खिबर सावनांग्रा आं हाथाय मानजाखै र' आं मानजिगोननि मा जाबावनो जाखो बे गथ'जों देखायनाया बारा जाथारबाय दुइसिनबो जाहैबाय आगोल उन्दैयाव फाफ्लियाव बारखोयोमोन दाना थिखिनियाव मोसाग्रासो जाबाय माथो होनबावनो दानि गथ'फोरखौलाय नोंथां बस जाग्रा जाबायमोन आच्छा ठीक আছে नोंनि देरहानायनि नामाव दिनै आंनि सासे सेलाखौ फुङावनो स्पेसियेल आइटेम लायनो थिनहरखादों औ उदैफोरखौ एसे रंजाहोनि नङाब्ला नोंथां उखैनायाबो हामथारला राइट दाउ खिबु रिजेक्टमान सोर खोमोन गैयै मावजिनि आखल बेलाय सार बे मेगन बेरगुनसो खामानि मानसिखौ लेंहर ओइ बसा नोंखौ लेंहरदों बिहालाय आंखौलाय मानो नांगौब्रा आं मिथिया थ' बस आंखौ मानोबा लेंहरदोंमोन बे सिलामाखौ सोर जानांगौ सार नों हाखु दाखु फुंजानि आंखौ जाफेरि बे बेदर लायनो थिनबाय नालाय बेखायनो आं नों मोनजाफेरि बेदर होननानै बेखौ लाना फैदोंमोन नोंथ' गासिबो मोनजाजोबखानाय ना जेरै दाउ अमा बोरमा बेफोरखौथ' मोनजाखानायानोसै बिनिखायनो बेखौ आं सानस्लाबनो हायैयाव लाना फैदोंमोन निमाहा हो सार आंखौ अननानै दा बुथार आंना गुन्दा जानायनि केरियारानो दासो स्टार्ट जादों बुथारनो सानथामनि गेजेराव संजोबनाय बेदरा सैमा सोलायनाय बादि सोलाजोबाब्ला नोंनि बिगुरखौ जिरनानै फिरफिला बादि उरायहोगोन आं जाजोबनो एफा बुरजा बेदरखौ बोरै हारसिं जाजोबनो हानांगौ जाखो बस जाजोब ओइ बे सैमाखौ बेदर जोबाजासिम जहोबाय था लां बेखौ हामाल जामा लोगो जोबनानै दोनै बस अनदो बस लां बेखौ दानिया मा खालामबावनांगौ नोंथां सार बेखौ जोब्बाय आंनि बिसिगिबिनि फिसा दाउखायाबा महा दङ नों मिथिगौ नामा अ सार बेथ' दुइथियावसो दंहैयो थैबाय दाउखासो र थैबायलै आंखौ निमाहा होदो दे आरो दाउखा मा बादाव होलायलायनाय थाब हरदो आहा बेबादि सम गैया आहा सिख्लाफोरजों लाइन मारि हैनांगौ आदा दाउखा आंना फैसाया दासिमबो जगारानो जायाखै बस दानस'नोसै नामा बिदि नङालै आदा बिदि नङा हामा मा
फैसायानो जगार जायाखै बिदिबा आगोलाव मानो खिथायाखै नोङो आं ओरैनो बेखार फैबाय नङा होमबा दानिया मा खालामबावनो आदा अन्नानै सप्तासे सम होबावदो आदा बस दानस'नोसै नामा मानो गाबखो नोंखौथ' रायाखैना ओइ साला बे सिखाखौ मानो लाफादों नोंलाय मानसियाथ' गिबायना बुरबक मानसिखौ दानगोन साइस लाबाय मानो बेबादि देखायनांगौ नोङो सैमानि गुंखिफोर अन्नानै प्लिज आदा आंनो एसे सम होबावदो आदा ओइ बे सिखा हरलाय आदा आंखौ अननानै दा बुथार आदा ओइ हगारदो फाग्ला आदा आंखौ हगारदोलै फाग्ला बुथार आदा मा गाबलाबायखो आफि फिथाइ जानो नागिरदों मा गाबलाबायखो आं नोंखौलाय मा बुथारलाबायनांगौ न फाग्ला बुथार मालाथ' जोद फाग्ला जिखुनु नों फैसाखौ होमारनो हानाय नंला दा दावखा आदा फैसायानो गैया जेब्ला रांखौ बुथुमजोबगोन आं अब्लानो हैगोन बस दानस'नोसै नामा मा थांनाय फैनाय जाखोब्रा आदा दावखाया बादा होखाबायना ने मासथिनि बुथारनोबो होआ जेबो नङा दे मानसिजोंलाय मा जायो मा जाया बेफोर समनि खेलासो जाहैबाय दे दागाबसै मिनिदोब्रा दे एसे मिनिदो आंथ' गाबनो ओंखारलांबाय आदा आंखौ अनदो अन्थारदोना आदा आंखौ अनदो न' बे लाथ' अनबायलाय बाबु अनबाय दे मिनिदो एसे आरे एसे मिनिगौ ना मेवले आदा मेवले बाब माथो गामसा सिला बादि नुलायथारो नायलाय थाम्फैफोर हाथायानो माथो मानसि जाग्रा बादि नुथारो हारांगागानो नोंगौथ' नायलाय जाव साइज नुखायो बे हाथायखौ बस दानस'नोसै नामा मा जादोंलै नोंखौ दिनै हा मा जादों गारिया स्टार्ट खालायहाय सिखालानानै दुगागा हाय असयब आदानो आंखौ अनदो आदा आंखौ अनदो साला बोरमानि खि जाग्रा फैसाखौ लाबालानो नों दिनै बेबादिसो जमान लाखिनो हायाखै नोङो बेसा नोंखौ गावनोसै नामा सार बिनि हिनजावखौ देखायनोसै नामा हा आंखौ एथ' केरेक्टार लुज मोनदों नामा नोंनिखौ देखायो नामा नङामोन एसे लेभेलसो देखायदोंमोन आं अखा मोफ्लामनायखौ रावबो लाखिनो हाया बिब्दिनो बे दावखानि सल्था खालामनायाबो सानथाम दंबावो नोंनि आखायाव नङाब्ला नोंखौ नोंनि दखानाव फबगोन आं नों न'खौ सानसेबाबो सोरबाया नोंखौ एथ' मोजां दुगैनानै फैनायखौ मन्दिरनि खन्था बायदि दामनानै थांबाय माखौ नायबाय थाखो मानसि बुजानायनि फैनायखै नामा नोंसोर थांनो सोर बेलाय मा थिफुला आंनि गारिखौ गलफोर मोनदों नामा नों बार बाबा नोंसोर जागोनबो नोंनि बाबाखौ ब्लेक शिप बायदि बुगोन आं
ओमफ्राय बियो टुइंकेल टुइंकेल लिटिल स्टार नुगोन मोनथिबाय गथ' आंखौ हगारनो दं माथो दादागिरि गथ' आंखौ आथिं खुलुमनानै बे गारिखौ खुदुमनानै आंखौ सरि दन राखेब होनबासो आगारगोन आं नोंखौ गथ' आंखौ हगारनो दं दादा दादुखौ लिंहरगोन आं दादा फैनांगौबा नोंसोर सेस जाजोबगोन आइदै जेगेनजोलै जोलै उल्था बालासो होनबावदों नों सोर आदालै बे आंखौ सेस खालामनो हाग्रा लेंहरलाय बेटाखौ हामखि दामखि बायदि खर'खौ देख्लाना हरनो आङो लेंहरलाय आइदै आदा दुगा नामा हिर'आ नामा दुगालायबावसो फैबाय हिर'आ बेनो डेन्जार माथो आंनि मुंखौ सोर गाबज्रियामोन एबार नों गला आदा आंखौ बुलाबायदों नै आरो आंनि मलखौ जोहरदों मानदों नामा ओहो आखायासो मानदों साइकेल बोरायनि सेन सोरलै नों भिखारि साइज बड'लेण्ड हिर' नामा नों बे दन राखेबा नों बायदिखौ नैबे आसुर बिजौजों फुथाराब्ला गेलासे दैयावनो बारजुमना थैगोन आं मोनथिबाय दन नामा हिनजाव बायदि बर लानानै आंखौ एसे दम देखायफैदों हा आं नोंखौ मोननै दायनि थाखाय खेबनै अपसन होयो अपसन ए आंनि आनैनि फिसाज्लाखौ आरो आंखौ बलजों फोनांनायनि थाखाय निमाहा बि अपसन बि थाबैनो निमाहा बियाब्ला नोंखौ एम्बुलेन्सजों फाथायहरनाय जागोन बाब डायलगफ्रा खोनाबाय लाजिबायलां माखौथ' थब्लाबला नायबाय थाखो होबाय थाखो लागायदोलै नोंथांथ' बाबु फिसा नों न'आवल' फैग्रोथों ओइ मा जाखो मा जाखो हा गिबाय नामा हा बेटा मा बुलायला ओइ मेंबाय हो ओइ मेंबाय नामा दिदि आदा नायनो मोजां हरदो थुदुबाय दिनि थाखाय आं जितबाय जुदि सोरखौबा जेबो डिस्टार्ब खालामोबा नोंनि अखारनाया आखाइ थालायवासै माखासे लाखाबाय आं हगारदो सरि आदा नोंखौ बलजों फोनांनायनि थाखाय सरि बाबु नोंखौ दा चकलेट जाहोगोन दे आं नै नोङो आइदोलाय आइदो थांनो नायनो बाबाय आं नोंनि महरखौ मिस्टार दुगा जोंथ' लोगो मोनफिनखागोन दिनै अस्त्रखौथ' लाबोनो बावबाय नङाबा नोङो सान्द्रि बायदि गब्लंजोबगौमोन नोङो बेटा नायगोन आं नोंखौ बेटा डायलग सोबावदों आइ बाबु बे खदाल लायलाय लायनि आदा नै मोननांगौ जोंखौ शाला
माखौ नायबाय थाखो नों मा दिनाव खेबसे सोरखौबा फैयाबानो गोसोखौ गोजोननाय मोना नामा नों दुगानो सावलुन बावलुन बे गथ'फ्रा दादागिरि खालामनायखायसो बुजादों दा आंजोंलाय सोर गथ'फोर मा दायाव जालायखो नोंसोरलाय आंखौल' दायनिगिरि सानखायोना बे बलराम फंबायखौ बुबाय नालाय दाय गैया जाबाय आरो आं सासे जाम्बा नामा आं समाजनि मोजांखौ फोसाबनो नागिरो नों आरो मा मानसि बुग्रासो लासिं सिं एसेबो सनमानखौ मोनथिथारला नामा नोङो सनमानखौलाय मानोथो नांगौब्रा खैफोदाव माथो खामानिखौनो होआ सायावल'सो बेफोर नंखाय बाखाय हाबा होबासो जासिगोन बिफा आंथ' बाथारबाय आरो गोदान दोलानानै फैलायबाय मा हाबानि खोथा जालाबायखो साख्रि गैया बाख्रि गैयालाय साख्रिखौलाय नागिरबासो मोनगोन दा न' सिङाव जिरायनानै थाबाय थानानै साख्रिया बबेनिफ्राय बिरलां फैनांगौ जाखो आंनो मानसिफ्रा सानफ्रामबो खिन्थाफैसै हनै नोंसाला गयारामा दिनैबो सोरजोंबा बुलायदों होननानै आंनि मुंखौ गयाराम दागाबसैलै साबसिन दाम दोननो हायामोन नामा हनै दोनबायना दाना मानसिफ्रा नोंनि मुंखौ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मुंदांखा मानगोनां श्री डिग्री पास मिस्टार दुगाराम बर' होननानै मिस्टार मिथाराम बर'नि सासेल' फिसाला होननानै खामानि गैया दामानि गैया साख्रिखौबो नागिरनानै लानो रोंला आफा नों आंनो साख्रि होनो हागोन ना हाया ओमफ्राय नों होनो हागोन लानोसै आं होदोल' आंलाय बहाथो साख्रि होनो हानांगौ जाखो खर' गाज्रि जालालै बिजों होद थादो दुगैनोसै आं फेदेरनो होननानै सासेल' फिसा खांबाय नांगौ नाङा गासिबो होजोबबाय लेखा फोरोंबाय मा लाब जाखो बिमा बिदिब्ला बोरै सोलिनांगौ जाखो बोरै जाबावगोनथाय अबंलावरिनि सायावसै गावनि खाफालावबा मा लिरनाय दङ जों बोराय बुरैखौ उनाव नायफिननो हाब्लानो जाबाय बिहामजोआबा माबायदिखौ मोनगोनथाय मानसिया मा जादों साख्रि हाबा हिनजावल' नांजाबाय थादों नाङा फाङानि दायल'ल' गावसिनि समनि उजिनाय मानसिफ्रानो दुनिया समाजखौ सालायहोगासिनो आरो जोंखौलाय मा आसा लादों नायनोसै बैसोआबोथ' थांगासिनो दङ इसोरनि अननायाव हा सम्पतियाबोथ' बुरजायैनो दङ थाखा फैसा गैयाब्लाबो गाव बोरै संसारखौ सलायनानै जायो गावनि खोथासै सिमां नुबाय था लाया माथो आं दानि हिनजावल' नांजाबाय थायो सब समाय हिनजाव साहा लोंदो नोंथां अख्रा सार आंखौ मानो लेंहरामोन सोरबाफोर लोमजादों नामा नो डक्टर आं नोंखौ मोनसे गुबुन खामानिनि थाखायसो लेंहरदोंमोन डक्टर साहब साननानै लादो जे नों आदानि न'आव सफैबायब्ला नोंथांनि खाफाला गेवबाय आरो नोंथ' मिथिखायो जों मानसिफोरखौ साहा लोंनो ओरैनो लिंहरा बेखौलाय बयबो मिथिखायो जिखुनु खामानिखौ थाब मिथिनायबा गाहाम जासिगौमोन माने आंनि पेशेन्टफोरा नेगासिनो दं आं जे बुस्थुखौ लुबैयो आं बेखौ हास्थायो आरो बे हास्थायनाय बुस्थुखौ आं मोनाब्ला आं सेनानै लायो बेखायनो दावराव दावसि खालामालासिनो मेटारखौ सल्भ खालामनाया मोजां ना मा होनो नोंथां स' नोंबो थांनानै था आंखौबो थांनो हो रां रुफानि आंखाल गैया खोथाखौ आं हमनो हायाखिसै आं खिथिं खिथा रायलायला खोथाया जाहैबाय आदाया गावनि फसन्दनि जायगा लायै जायगा जौ दखानजों लोगोसे हटेलनिबो बिजनेस खालामो ओमफ्राय औ आं मिथिखायो मा हटेल बेलाय गाज्रि फाज्रि बार होन बार अ सरि बार दा ओमफ्राय नों जे जायगायाव प्राइभेट क्लिनिकखौ सलायगासिनो दं साहा लोंदो डक्टर साहब साहा लों रा मा सिलायाव जेसेबां गुलि दं खालि खालामजोब बावथार जाय मानसिया आंनि खोथाखौ बुजिया बे मानसिया बे मुलुगाव थांनानै थानो समाया मानसिखौ गावथारखाङोब्ला सैमा दाउखाफोरनो जाहोजोब कुल डाउन आदा कुल डाउन जेबो नङा गिनाङा डक्टर साहब आदाया एसेयावनो एसे रागा जोङो आच्छा जों मा रायलायदोंमोनलाय अ येस माने जि जायगायाव नों नोंनि प्राइभेट क्लिनिकखौ लुदोंमोन
बे जायगाखौ आदाया जोबोद फसायदों खोथाया जाहैबायमोन बस बे दखानदारा नों गोदान बार लुनो नागिरनाय जायगाखौ हगारानो नोंनि न'खौसो उल्था बायनो बिदों बियो बेनिखायनो मानसिखौ गारियाव दैखोना मोजां मानसि बोखाबाय जोङो दा मा खालामो बस बेखौ मा सैमाखौ गारै आच्छा डक्टर खोथाया जाहैबाय बे नोंनि क्लिनिकनि बदला आदाया बे जायगायाव कलेज हस्टेल खाथिखाय गोदान जौ दखानजों लोगोसे बार आया खोथाखौ बुजिना बुजाखै बिनि बदला 40 लाख होगोन खोथाखौ बुजिबाय दा आदा गैला बियो दा सिरि मोनबा बुजायफिनसै आं जुदि नोंसोरो आं बुजानायखौ आदा दावखा आरो बाबानो खिथानांगौबा आंनि मानसि नङा सेस जाजोबगोन मिथिबाय बेखायनो 1 2 1 2 1 जाखायलै नोंथां बेफोरखौ सिन्था खालामनाङा 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 हप राखेब सानथिं माथिं मा एक्सारसाइज गेलेलाबायखो बुजाना फैखो ना माखोसो माथो मोखांखौनो देखाया माइन्ड योर अन बिजनेसफ्रा आंखौलाय मानो नांजाबाय थायो 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 हप सावलुन बावलुनथार माथो गथ'आलाय आदा नोंसाला गिदिरालाय न'आवनो थाथेरा नामा बिलाय हा मैनाथियालाय दिनैनि हरनि पार्टियाव थागोन ना थाया हिन्जाव मानसि लोगोफोरजों गैया बे थौ थियारि जाहैनोसै हौदोलै एमिलि नोंथां दिनै हरनि थाखाय सासे लाबोखाबाय एमिलिया मान सनमान दंलै नोंथां हाबाब हाबाब बेस्रां मेगना आंखौ जावलिया खालामो नोंनि फावदुर फावदुर जारौ जारौ खावलाया आंखौ बोदोर खालामो जारा फाग्ला बायदि आं जालांबाय गोसो थोनाया बदनाम मोनबाय नोंनि थाखाय बेस्रां बेस्रां मेगना आंखौ जावलिया खालामो नोंनि फावदुर फावदुर जारौ जारौ खावलाया आंखौ बोदोर खालामो माथो गोसो थोयो आं नोंखौल' सना नों आंनि गोरबोनि रानि आं नोंनि राजा सान हर नोंनिल' खोथा सानबाय थायो आं सना सिमाङावबो नोंखौल' नुबाय थायो आं सना माथो गोसो थोयो आं नोंखौल' सना नों आंनि गोरबोनि रानि आं नोंनि राजा सान हर नोंनिल' खोथा सानबाय थायो आं सना सिमाङावबो नोंखौल' नुबाय थायो आं सना नंखाय नङा आंनि बुंनाय रावा नोंनि थाइनै थाइनै बेस्रां बेस्रां मेगना आंखौ जावलिया खालामो नोंनि फावदुर फावदुर जारौ जारौ खावलाया आंखौ बोदोर खालामो
सोर खामग्लियो गोरबोनि गेजेराव नोंखौ गुबुनजों आं नुयोबोला सहायनो हानाय नङा आं नोंखौ मोनाब्ला बिरफुंलाबायगोन जावलिया बारि महर लाना नोंखौल' हास्थायो गोसो गोरबोजों आंनि थाइनै थाइनै बेस्रां बेस्रां मेगना आंखौ जावलिया खालामो नोंनि फावदुर फावदुर जारौ जारौ खावलाया आंखौ बोदोर खालामो जारा फाग्ला बायदि आं जालांबाय गोसो थोनाया बदनाम मोनबाय नोंनि थाखाय नोंनि थाइनै थाइनै बेस्रां बेस्रां मेगना आंखौ जावलिया खालामो नोंनि फावदुर फावदुर जारौ जारौ खावलाया आंखौ बोदोर खालामो नोंनि थाइनै थाइनै बेस्रां बेस्रां मेगना आंखौ जावलिया खालामो नोंनि फावदुर फावदुर जारौ जारौ खावलाया आंखौ बोदोर खालामो 사람 혼자보다 그타를 믿고 사람 그타 मालै मा राम रामनो नों आंनि लोगोखौ मा होना सरि मेडाम हुसेनखाय प्रप'ज खालामफ्रांबाय गोसोफ्रांबाय आं बिदि खालामथारला मेडाम आइ एम सरि मेडाम साला लाजिया नोङो इउ इउजलेस पिक आंनि लोगोखौ प्रप'ज खालामनो सोरलै नों हारां हाथां थौ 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 ओइ मेगन गैया नामा नोंलाय प्लिज आदा आंखौ आगारदो आंनि जिउआ खैफोदाव दं मा खोथाया आंखौ आगारदो आं सासे हिनजावखौ फसायनानै प्रप'जबो खालामबाय दानिया गुन्दि गुन्दिसो ओंखारबाय गिनाङा नोंनि गोसोथोनाया सैथो दा औ नंगौना नङा औ सैथोबो बिमाखौनो मोनथों ओइ बे बाखुरा मानसिखौ जोंनो हगार नङाबा नोंखौ खुसेर बिदै सेरनाय बायदि सेबगोन आं मिथिबाय गथ' लांफैदो आदा आंखौलाय मा आदा आंखौलाय मानो थगायखो नोङो ओंखारबो आइदै सिनखाबायलै नोंसोर बुंनायखौनो आं थांसै ओइ थैनो गोसो दं नामा किब्रमा आंखौ सिनायाखै आंलाय समायना गुस्थि जारुसो सानदोंमोन माथो रांखिनिसो ओंखारबायलाय हिनजाव बादि रायज्लायनो सोलोंग्रो अब्लानो लामाया क्लियारखा लावखार साइज आंजों उल्टा उल्टा बुंफिनग्रा सोरलै नोङो माइन्ड योर अन बिजनेस येस आइ माइन्डिं माइ अन बिजनेस बेखौल' मिथिदो जावलिया बारा बारसिगोन दम दमला बेखौ सोरबा दांनानै देखायसाय आरो बेथ' जेबो दाय मावाखै गोथार दायसो मावदों नंगौना हाब अबेनिलै नोङो एफा दुगा ओइ एटेक थाबायलै
बेखौ मानो बासायदों जायनाव बिखा दं बेसो बुजियो बे बाथ्राखौ अके मा मुं नोंना नागिरदो सालोंसि आदा नङा कफि नांगौ Hey what's your name आंनि मुंखौ सोर गाबज्रिदों Say my name Say it loud दावराव दा खालामदों दावराव सफैबाय आं आंनि लांगोनायाव Home sweet home Hello daddy नाय फिसाया सफैबाय Hello daddy सफैबाय गावराव फिसा औ लामाफ्राव जेबो उसुबिदा जाया No problem बाबा Hey mami ओमफ्राय मैनाथियालाय आफा आंनि फनखौबो दिखोआ माथो देरबाय नालाय खामानिफोर थानो हागौ न' सिङाव थांदो गोजाननिफ्राय फैनाय एर'प्लेन गाखोनानै मेंबाय खोमा औ आयै मा ओंख्रि संखो बेसेबांबा गोबावनि उनावसो दिनैसो नोंनि गोथाव ओंखाम ओंख्रिखौ मोनजासिगोन आं बेंगालरावथ' ओंखाम ओंख्रियानो मोनसेबो लाजाखाया थावथ्रा मानसियानो जौ मोनामदों लामायाव बबावबासो लोंनानै फैलायबाय बियो ओइ मामि एर'प्लेनाव साफा एयार हस्टेसफोर जासिनायखाय गोसोखौ हमथानो हायैलाय गरदसे गरदनै लोंबोबाय आङो दे थांदो थां फिसा दुगैना स्रां जाहैदो जागोन दादि आयौ ओमफ्राय डार्लिं नोंनि गोदै आखाइजों आंनो जुस बानायना होफैना गारमाफ्रानो रानखांजोब्बाय आंनि सना लाजियाबो बोरायलायबाय दाबो सेंग्रा गोरलै बायदि डायलग होबाय थायो बोरायबालाय मा जानो बिमा नै बिसिखौ लाइन मारनो मोना नामा बबे आयेनाव लिरनाय दं जाखो खोन्थालाय बिमा हेलौ एमएलए नोंथां आदा अख्रा नोंथां आंहा नोंजों एसे खामानि दं आं गाबोनफोर नुजाहैसै नोंसालाया सफैबाय औ आंनि गावराव फिसालायाबो सफैबाय नोंथाङा गाबोनफोर नोंसालाखौ लानानै आंनाव फैदो अके अके थेंक इउ सिख्लायाथ' अख्रांसो फिसाजोलै मानसियाथ' साइसथार नाथाय मास्राब रांखिनि टाइप बेलाय र' बेखौ आं हगाराथ' थिग खालामथारगोन आं बेखौ ओइ बाद दे उन्दुनोसै मोनाबाय मैनाथिया बेसे समायना बोसोरथाम जाबाय आङो मैनाथि दार्लिंखौ लोगो मोनैया खम साइज जाबाय बियो आरो बेजों आंजों जुलि जायोबा बेसे मोजां जागोन आंबो मा सानो आयौ अबेनिफ्राय एथ' गिदिर लामा खान्दाय फैखोलै है जानाय नंला बेयाव माथो सिमांसोमोनलाय ओइ सालाखौ सिमाङाव सिलायलांफानायमोनबा अनलाजों जाफैगौमोनलां बे साला बुगाजों बुजावनायनिफ्रायनो माबा खिबारियाव गाब्र'नाय लामा खान्दायजों होसिजानायल' सिमां गाज्रि नुग्राल' जाबाय र' बे थाखौ नायगोन आंबो
am Madonna. बहा थांनो ओंखारदों? खिनो ओंखारदों थांफानो नामा हगार लामाया Come on, what's your name? मा आसोल नोंहा गोसो गैया नामा एथ' गरम मालखौ एथ' हट सिक्सि खान्दा खान्दा गाननायखौ माथो खेलखौनो होआलाय नोंलाय गरम मोनथारदोंदां बेखायनो बिदि गानदों बेनाव गोसो गैयादांलै जों हले रेडिथार सिनायाखै? Hare, excuse me, what's your name? आं मिथियालै हनै दुगाया Hey, आं नोंनि मुंखौ मिन्थिबाय थैबाय आंनि अरिजिनेल मुंखौसो मिथियाखैथ' बबेनिफ्राय मिथिखो नोंनि मुङा जाबाय गयराम दाबुंखा लाजिनांथावथाव जाथारलै सयथिबो दुगा बर' नायलाय आंखौ माबोरै नुदों बाखोरि साइस नुदों हगार लामाया आरो नोंनि मुङा मादना नङा मैना खिसो आंखौ मैना दुगा मारा आंखौ जाम्बा मोनदों of my heart take care bye रथ' दागाब नायलाय दाउखा खारनाङा नों नङाबा गावसै नै हा बोरो गुलिया आं मा मिथिगौ नोंसो लाबाखै खोमा गुलिया आंथ' मिथिया गुलि गैया बे दाउखाखौ साला मिथियाखै बेखौ मा जायो आदा एक प्लेट चिकेन ललिपपखौ लाबो दे Hi handsome खिथु आंनि उन मानो फैबाय थादों नों जानाय लोंनायफ्रावबो सुख गैथारला नामा आंलाय मा गाज्रि आंनि थाखाय एथ' हौवाफ्रा फाग्ला फार्स्ट टाइम आं सोरखौबा गोसो थोबाय फसायबाय नाथाय माथो नों आंखौ एसेबो दामखौनो दोनासै दाम इउ मेन भेलु एसे लाजिनो सोलोंग्रोलाय खामानि दामानिथ' रोंखाया नोंलाय माथो रोंगौ साख्रि गैया बाख्रि गैया दुगा गानो खालि मानसि बुनायल' ओमफ्राय मामोन खोथाफ्रालाय नोंखौ लोगो हमनो फैदोंमोन आं बेखौलाय मा जाबावनो नोंनि महरखौ नुनानै आंनि मुदानो बायजोब्बाय माबोरै जाबावनो आं बेखौहाय जादो दे बे फिसाखौ जा आं होनना नों होनो बिला बेसेबां जाखो अ सरि बेसेबां जाखो आदा थौ आंनि गारिजों नोंखौ दोनलांनो
नांलाया बाइक दंखायो आंना जय बर' हारिनि र' दुगाखौ एसे दावहरनां बाबा हले आं गेम गेलेनो मामि र' आं सासे लोगोजों रायलायगोन दे हेलौ नोंखौ माथो माबा माबि खोनागासिनो दंब्रा होद मा खोनायब्रा नोंलाय आसोल निउस बातरिफ्राव मा आंनि मुं ओंखारदों नामा नंगौना नङा जाखो रावफ्रालाय माथो जानोब्रा लाइफआनो बरिंलाय साला गावस्रा हिनजाव गोनांखाय साख्रि बाख्रि गोनांखाय दुगायानो लाजाला सोर बेलाय सोर बि रलै दे मालाबा पार्टि होबानो जाबाय पार्टि आरो जों साख्रि आवलाया गावनि उदैखौल'सो नायो आरो बोरै पार्टि होनो जों आरो उल्टा पार्टिसो नागिरो माथो अख्रानि फिसाजोआ नोंखौ आहा बोरै मिथिखो नोंलाय ओइ रलाय दोनथ'लाय नाम लालायबाय मोदैया सफैलायबाय सोरमोन है आंनि हौवा लोगोसो बाबा गेम गेलेनो र' मामि आं गासिबो मिथिजोबखागौ दे हे दुगा हे आं नोंनि थाखाय जा दामि सेन फोननानै फैलायदोंमोन माबोरै मोदोमदों अ फ्रि साइज गेसाव बेसाव थां दुगैना फै मैनाखि मैनाखि नङा मैनाथिसो नङा माथो मैनाखिसो बेबि आं नोंखौ एथ' मोजां मोनबाय नों मानो बिदि वाइ नोंसो आंखौ गोसोथों दा आंलाय नोंखौ गोसोथोखायाखै What do you mean? मा बुंनो नाजादों नोंलाय नोंसो आंखौ फसायदों आंथ' नोंखौ फसायाखैना हगार लामाया ओइथिं थां मेरला लामा दङ आं बेजोंसो थाङो नोंखौ गावथारगोन आं नाथाय मारै I love you so much बिमा मा होनदों बे जोंना फिसालाया अबाव थांदों लोगोफोरजों फांसन नायनो थांदों दाखि बेबायदि बैसोबाव फांसन नायहैनायनि मा जाबावनोब्रा बिजोंलाय मा एफा बुरजा मानसिनि फैनायनि सोदोब खोनाखो मा जिरायनोबो होला नामा अ बावदोंसो जिराय जोंनि परिसयखौथ' गोदानै होनो दोरखारानो गैखाया बेनिखायनो सिदा पइन्टआव फैदिनि नङा होनबा नोंथां मानो फैदों नोंथांमोनहा नोंथ' से कोटि रांखौ सिमाङावबो नुवाखै जानो हागौ बे से कोटि राङा नोंनि जानो हागौ मानोना अख्रांनि नोंनि बै दैमा सेरनि 20 बिघा हाखौ
नांगौ जानानै फैदों हाब बे हायाथ' आङो गामिनि गथ'फोरनो स्कुल लुनो होनानैसो थिनानै दोनदों आङो होद जाम्बा बुजिगोन उनावसो बुजिगोन नोङो हाबाब मा सब खोथायावनो गावनायल' जाखोब्रा हाबाब रायलायनायफोरजोंबो समाधान जायोलै नोंथां स्कुल लुनायखौ नों बाद होथारदोलै आदाया बे जायगायाव मोनसे मोजां फेक्ट्रि लुनो थांखि लाखाबाय आर दा नोंखौ गथ' गोरलै बायदि बुजायनो दोरखारानो गैखाला बेनिखायनो आं सानदों फैसाया लादो हाखौ हरदो बे माब्लाबाबो जानो हाया नों सासे एमएलए जालायनानै नों बोरै मिथिखो जागोन ना जाया नों अजा ना दायना नामा नोंसोर मा आंखौ जबरदस्ति खालामनो सानदों नामा आं मिथिखायो नोंसोर मा फेक्टरि खालामनो नागिरदों आरो गामिनि समाजफ्राबो मिथिखाजोबो नोंसोर जौनि फेक्टरिसो खालामखागोन समाजनि मानसिफ्रा जौ लोङै लोङै मा जानो हमदों बेखौ नोंसोरलाय माबोरै खेरायनो आरो बेबायदि समाजखौ गाज्रि खालामग्रा नोंसोरनि आयदाखौ आं मालाबाबो जानो होनो हाया एसे गुरै रायलायब्रा मा गरम नुवाखै जों बेसे सुदेम बारबादि गुसु गोदै गारांजों रायलायदों ना जोंबो बार मोदाय बादि बलियाम आप जानांगौ नामा नोंसोरो गुबुनखौ सिगिनो हागौ एबा दम होनो हागौ नाथाय आंखौ हानाय नङा बे हायाव आङो फरायसालि लुनायनिसो थांखि लाखादों जाहाथे गामिनि गथ' गथायफ्रा इयुन संसाराव फरायनानै मोजां जालाङो खोमाफ्रानो रिंजोबलाय लांबाय आंना नों मा थैनोखौ एसेबो गिया नामा दिनै जों नोंनि न'खराव लोक्षिखौ लोगोसे लाफाबोनानै आलासि महरै नुजाफैदों फैसाखौथ' नोंथांनो बारासो जासिबावबाय न'आव फैनाय लोक्षिखौ फिरायफिननो हामा नोंथ' मिथिखागौ ना बेखौ आं नोंसोर बायदि थाखा फैसानि लब गैया आंनाव जों जाबाय खस्थ' खालामनानै खस्थ'नि बिदैखौ सोबग्रा आरो नोंसोर जाबाय लेवार बेलावफोर बायदि मालायनि थै सोबग्रा जेबो दाहोनसै बिफा जेरै हिन्जावनि महरा हिन्जावनि सुथुर मैनि बेदराबो मैनि सुथुर थिग बिदिनो नोंनि बै हाया नोंनि सुथुर जानो हागौ खोथाखौ आं बारा गले गले बुंनो गोसो गैया खेबसेयावनो खामानिखौ मोजाङै सलुसन खालामनो लुबैयो जे बुस्थुखौ आं हास्थायो बेखौ आं सेनानैबाबो लायो बेनिखायनो आं नोंखौ खेबसे चान्स होबावबाय सप्तासेनि गेजेराव नोंनि बै दै सेरनि 20 बिगा हाया आंनि मुङाव जानांगौ नङाब्ला दिगदार दं सप्तासे एसे बुजिलायदो दा बिसिफ्रा एसे बुजायदो है सात्रफ्राथ' गोथाङै थालांगोन नाथाय बिसोरखौ फोरोंनांगोन ना सासे मास्टारा सोरगोआवसो लोगो मोनहैगोन दे मिथिबाय मानो बिदि खालामो आइ मैनाथि मा जादों मानो गाबदों अ आनै फै मा जादों मानो गाबलाबायदों बेलाय नै आनै नोंसाजोआ गोसथोबाय मा सोर सेंग्रा बेलाय बेखौ बिदि सोगाबनो हानाया दं सासे दुगामारा अ बिदिसो बाथ्राया नै आनै मैनाथिया सासे सेंग्राखौ जोबोद हास्थायदोंमोन
आं खिन्थालांनो फारि फारि दे खोन्था हेल' आन्टिमोन नामा? औ सोरखौ नांगौमोन? दुगानि न'आ बेनो नङामोन होनबा आन्टि? औ ओमफ्राय आंनो बेखौ एसे नांगौमोन। ओइ गयाराम हनै सोरबा खान्दा खान्दा गाननाय सिख्लाफोर फैदों। आन्टि गयाराम नङा दुगाखौसो नांगौमोन। ए बिनि मोजां नामा गयारामसो। ओइ गयाराम गयाराम फै जिराय फै। बाबु गयाराम खोमासो बेंगा जाखो ना माखो बेलाय र' आं नायनि। ओइ गयाराम नोंनि सोरबा हिनजाव लोगो खान्दा खान्दा गाननाय फैदों होनदों माथो खोनासङाबो। बेंगासो जाखो ना माखो? ओइ दुगा मा होनदोंमोनलाय? नोंनि लोगो सोरबा सिख्लाफोर फैदों होनदों। आंलाय बेखौनो सोरखौ गाज्रि हरदों सानदोंमोन। गयारामा नों नङा दालाय? गाज्रि फाज्रि आंखौ बे नामजों दा गाज्रिबाय दाथालै। औ माबाफोर खोथामोन? नोंखौ गोसोखांनानैसो फैदोंमोन। I mean गयाराम थगायसुला। आलासिया अबेनि जाखो? एक्चुअली आन्टि जों टाउननिसो। दे जाबाय दे। ओमफ्राय खोथाया मामोन? अरिजिनेल खोथाया मामोन? नोंनि थाखाय आं गावनि आखाइजों संनाय बेदर लाबोदोंमोन। नंगौ नामा बाथ्राया? औ 1-2 घन्टासो नेनांदों। I mean गोबां टाइम लादों संनायाव। कसमसे। हटेलनिफ्राय लाबोनायसो मानि? नङा सयथिबो आं संनायसो इटालियान रेसिपि बावसो। बिलाय माथो? बिला माथो 700 थाखा गोजोन लिरनाय दं। सिखावा दाना माथो हमजाखो हाखु दाखुआवनो? दे रायलायथ'दो नोंसोरो आं साहा फुदुंहैसै। नांलाया आं साहाखौ फुदुंसै नों जि समफोरखौल' सुइदो। दे होमबालाय। दिनै नोंनि साहा फुदुंनायखौ मोनलोंबाथ' आं फाग्लि जाखासिगोन। सिमां नुखोना माखो? थां साहा फुदुंनालाय जोंनो। मा? आं साहा फुदुंनांगौ? हायाबा नांला। थां बेदरखौ लांफिनदो। दे थौ फुदुंनानै लाबोनोसै साहाखौ बे महाराजानो। बेखौलाय मानो नांफागौ? नों हारसिं फुदुंना लाबो थां। गेसखौ मारै अन खालामोमोनलाय? थांलाय नों। नोंनि साहाया। नों लोंग्रो। साहा खापसेखौ फुदुंनो रोङा माथो रोंगौ नोंलाय? I'm sorry baby. एक्चुअली जोंनि न'आव रुवाथिफोरासो फुदुंनानै होयो नालाय। थांदो नों न'आव। जेबो रोङा। आं रोंगौथ'। मा रोंगौ नोंलाय? मा रोंगौ? खामानि रोङा दामानि रोङा मावनो फैदों बेवहाय। मा जादों? मानि दावराव दावसि? आरो बेफोर मा जाजोबखो? बेला फै थौ। ओमफ्राय मा खालामलाबायनाय जाखो बेलाय? खामानि रोङा दामानि रोङा फैसाजोंल' गासिबो जाजोबा मिथिबाय? न'आव थांदो। हामा थांदों बादि हिनजावखौ हैथा मा थांदों बादि जेरावबो देखायनायल' नाय आंनि आइखौ आरो नोंखौ। फैसायाथ' मेरला नाथाय मोदोमाव खोबनो जियानो गैजाया। नों बादि हिनजावा बेखौ मर्दान फेशन होनना साननानै लानो हागौ नाथाय दिस इज नट आमेरिका अर इउरप दिस इज बडलेण्ड। आरो आं थायो बे फिसा गामियाव सिटियाव नङा। प्लिज दुगा आंखौ बिदि रावबो रायफेराखै। आं नोंखौ नायगासिनो। खानाया बे हिनजावनि सोलेरा बे हिनजावनि नाथाय हिनजाव बायदि आखल आखुखौ देखाय रोङाबा मा जानांगौ जाखो?
नोंखौ मानसिफ्रा नोंनि सोलेरखौसो नायना लुबैयो नोजोर होयो थांदो आरो सोरबा सासे माहाजोनखौ नागिरना लाहैदो जाय नों बायदि हाइ प्रफाइलनि हिनजावखौ लुबैयो फै ओइ गयाराम मा खालामनाय जादों बेलाय बरिया बिदिनो जानांगौ देलाय फटक दङब्ला बे सेंग्रानि फटकखौ आंनो देखायलाय ए हेन्डसामथारथ' सेंग्राया आनै लागा करियानथार आरो दुगामारा नै आनै माब्लाबा बे सेंग्राखौ जोंनाव साहा लोंनो लिंबो दे नाजानोसै आनै बेबा फैगोन ना फैया दे होमबालाय उन्दुलायदो नाथाय मैलानथियालाय आनै गाबथों गोबाव जाथारबाय गाबैया मेगनाव जमा जानाय मैलाफ्रा गगारथों उन्दुदो आनै हर थौबाय मा मैयानि बखि जानाया थोआखै नामा आरोबाव नों आंनि सेराव फैबावदों आं मोनसे बाथ्रासो खोन्थानो फैदोंमोन मा खोथा आंनि जिउआव थाखा फैसानि आंखाल गैया आं जि बुस्थुखौ हास्थायो बेखौनो मोनोमोन नाथाय नोंखौ लोगो मोननायनि उनाव आंनि गोसोआ सोलायबाय दा आंनि गोसोआ नोंखौल' हास्थायसै नोंनि अनगा रावखौबो नाङा आं मिथिगौ आं जेबो रोङा नाथाय आं समजों सोलोंलांनो नाजागासिनो उन्दैनिफ्राय आं बिदिनो देरबोबाय आं मा खालामबावनो जिखुनु आं बेखौल' बुंनो सानदोंमोन I really love you from the bottom of my heart take care bye रथ' दागाब आं मिथिगौ नों सोलायबाय नोंनि बे मेगननिफ्राय बोहैनाय मोदैयानो फोरमान नाथाय आंहा नोंनो होनो जेबो गैया सैथो अननायनि अनगा दा बेखायनो गिलायलाङो अननायनि दौलेंखौ खाबथानो थाखाय आरो नोंनि नखराथ' नोंखौ आंनो हरनाय नंखाया आंनि आयाबो नोंखौ मोजां मोनखायो आरो आंनि आफा बिदा आरो फंबायाबो नोंखौ एक्सेप्ट खालामगोन आरो नों गोरिब नङा नोंनाव रां गैयाब्लाबो गोसोआ साफा आरो गुवार होमबालाय नों आंजों जुलि जानो गोसो जाथारबाय औ ओमफ्राय नों आंखौ हाबा लानो गोसो गैया नामा नायलाय आं दिनै नोंनि थाखाय दख'ना गाननानै फैलायलायबाय मोजां नुदोंथ' नाथाय नोंनि नखरा नोंखौ आंनो हराबालाय
फिल्म एक्टरनि बायदि नाजादो आरो हायोबा आंखौ दिखांना लांदो अके होमबाथ' गोबां हेंथा आरो जाथाय जानांगौ दंबावो काहानि मथे दुखु आरो गाबनायबो नुहुरखाबाय आं लास्ट फाइटसिम टेनसन दङ बयनिबो जिउआव काहानि थायो जिखुनु आं नोंनि अराय जानानै थागोन दे बिदिब्लालाय आंबो नोंनिसिम आंनि गोथारनायखौ जासिबाय आरो बेखौ बि मेजर स्केलजों दोंसे मेथाइजों फोरमायनोसै दे बेबी आंबो नोंजों रोजाबफानोसै मानसिफ्रा बाबाय सिरि सिरि नों गोरबोआव